Video nangan welcome back to the channel. This is Freedom Collection. Umpai dayang adung puya Bajaj dealer Masbani Bajaj dealer adung puya. Dewi adung puya arna. Umpai yang mana logo full kamane lengkor naik ke arna. Mana gari kadang-kadang hai dengan saya update nak naik ke. Umpai yang bayi puya ni sang mana naik lambai taban sabai. Boria gari hai adung puya arna. Ese kom down payment awak mungkin. Benikanya nintangmana dekanya na faiba nintangmana sudi yang video ko naik interested banai lambai taban sabai. Todo umbal yang logo ni saya mabah kalam saya arna introduction kalam naik. Wow, gariane gedan genzano kai gari apo 220 deng nai biting 220 gedan model BS6 boria ni maba color dongo black color dongo white color dong fantau color ke mana blue color dong NS dong 125 dong 160 dong 150 dong 125 dong wah platina dong bo bile ma city sina ma tritai boria no gaza denga aro price ke kita gas nang kang mana price ke nai nego sedang bara ang subscribe dealer or tharaman sideng price ke kita gas na price kita nai tingleng horgas nang dealer manci ke ting sase boss dong jeng gedan gari ke pisang down payment warna ayo dang sase ang lege dan lain dekren share na biye ang lege ampai bele ga kita gas na hello welcome thank you jadi mudah bagi lain dong ya right you can get na 125cc about 150cc 220 about RS gas ku mana kan you can get na UI solis proses solis ni bray mbak jadi 125cc ni dong ba dekono proses 3 kan proses 3 ada 150 ni gozo jai ba nang solis proses umla mbak exchange sai na je yo exchange sai jekono company ni back laba dia laba jeng dekhaigan direction jar party bela thakai UI ni sale belu bonana instagan belu poson jai ba beku exchange khaman jeng dia document marin mbak exchange kam khangna bini pai gar langnangan nama bini ke langna hayo are nangaba baik nangaba bo jeng phanda फैसा हरनो हायो आरोना India बेसांसो होबा होनांगौ दायो ओरैनो दायो 163 सोलिदों ना बिनिया ओमफ्राय डाउन पेमेन्ट बेसांसो होनांगोन बियो नो जिकुनबा 45 बिदि होनांगोन आरोना डाउन पेमेन्टखौ 40 होयोबानो 45 होबानो नैबे 220 खौ BS6 मडेलखौ नोङो सलायनो मोनगोन आरोना सोरबाफोर लानो गोसो दङबा दानि BS6 मडेल 220 ब्लैक कलरनि दं ब्लू कलरनि दं बरिया दङ आरोना इयाव लांफैनो हागोन 45 नोंनियाव केस थाबानो डाउन पेमेन्ट होनानै बे गारिखौ लाना थांदो आरोना बरिया स्मुथ का स्टार्टिंफोरा नाय डेन्जार बरिया स्मुथ आरोना नै गाजा नांखायो आं जिरायनायनायावनो बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय नैबे नायदोंमोन आरोना नायनाया ओमफ्राय ओइ नों बोरै नायनायफोरा बोरै जाखो फसायदोंना फसायाखै नायनोसै नेटफोराव माबायदि जायो BS6 गारिया बरियाखा ABS TBS गासिबो दंजोबखायो नैयाव कार्बन माबा दंबावोसो फाइबार बरिया नैबे बुस्थुनि दामा ना बिदि कार्बन फाइबार थानाया बिराद दाम जाहैयो बरिया होदों कार्बन फाइबार होना होदों नैयावबो दं कार्बन फाइबार बरिया आरोना मजा ओमफ्राय नै बिथिं दङ सार्भिस सेन्टार दङ आरोना सार्भिस सेन्टार दङ बिथिं सार्भिस सेन्टारखौ नायनो हागोन सोरबाफोर सार्भिस बाजाज कम्पानिनि गारि सार्भिस खालामनोबा नै बिथिं सार्भिस सेन्टार दङ आरोना सार्भिस सेन्टार नै बेयाव सार्भिस सेन्टार नै इयाव सोरनिबा टुरिनि खर' खुलिना दोनदों नैलाय बरिया सार्भिस खालामो आरोना बेयाव आंबो मालाबा बेयावनो सार्भिस होफायो आरोना ओमफ्राय लोगो दङ नालाय लोगो थानायखाय एसे मोजां बानायना हरो आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना लानो गोसो दंबा फैबानो जाबाय बे डिलाराव फैनानै एसे खबर लाफैबानो जाबाय आरोना बे डिलारा दङ बे माजबाद टाउननिखौ लाफैनानै मा होनो महामुनि मन्दिर दङ बे महामुनि मन्दिर खाथियावनो बे डिलारा दङ आरोना नोंथांमोना फैनानै लाफैदो आरोना गासै प्राइस डिटेल्सफोरखौ नोंथांमोना बे डिलाराव फैनानै सोंफैबानो जाबाय नै दायो सासे माने लोगोआ जोंनिनो आरोना बसा माने गारि एक्सचेन्ज खालामनो नागिरदों
गारि एक्सचेन्ज खालामनो नामायदों आरो ना गारि एक्सचेन्ज खालामनानै बेयो जुदि लाङोबा ओमफ्राय माने 220 लांनो नामायदों आरो ना गारि एक्सचेन्ज खालामग्रोगासिनो बेयो ओमफ्राय दा 220 लांनो नामायदों आरो ना ब्लेक कालारनि 220 लानो नामायदों बरिया हेभिखा आरो ना बिथिं माजबा टाउन दं ओमफ्राय बे माजबा टाउनाव बिथिं महामुनि दङ ओइयाव महामुनि मन्दिर दङ बे महामुनि मन्दिरनि खाथियावनो आरो ना बे लकेसना नैबेयाव दं बाजाज लिरनाय दङ मा दुर्गा मटर सार्भिस दंखायो आरो ना बेयाव नोंथांमोना फैनानै नायफैदो